Hey guys, Mwnbai nोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायाव हरनाय थाबाय। So दिनैनि भिडिअआ आंनि सिलभार प्ले बटन एवार्डआ माने बै ट्रफी बायदिया। ओए आवाज नीचे मैं वीडियो बना रही हूँ। ओमफ्राय सिलभार प्ले बटना मोनफैबायनो माजबातआवहाय माजबातआव जोंहानि बिराद खाथि दाख्लैनो मोनफैबाय आं थांनो सोलाबाखैमोन ना बेखायनो दासो लायनो थांगासिनो गुवाहाटीनिफ्राय। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो। ओमफ्राय नै आं आंनि नेल कालारखौ चेन्ज खालामबाय। खैबार बुंखां बे भिडिअ चेन्ज खालामबाय मादि नुदों मोजां नुदों ना? मोजां नुदोंबा कमेन्ट्सआव खिथाहरदे मोजां नुदों होननानै। थुदो बिदिब्ला भिडिअखौ मा खालामसै स्टार्ट खालामनोसै। बेमारि पाबजि मेन ओमफ्राय बियो जोंखौ माबासिम दोनहैगोन मासिम दोनहैगोन बुइहाटा मा बुइहाटा जों दोनहैगोन दिनै बिराद रागा जोंदों दैयो इसोरनि बिल्डिंआवहा दैयानो फायाखैनो आरो ना। ओमफ्राय आं बुंदोंमोन आरो जोंनियाव दुगैयो होननानै जोंहाथ' दुगैनासो फायखादों ना। ओमफ्राय दुगैना फैयाखैनो आरो माने फैयाखै माने दै गैया नालाय दुगैनो मोनासैनो आरो अन्थाव मेगनखौनो रागानाय मोनाखै नामा नोङो? मा सुनु पाउडारबो फुननो मोनासै। अ नोंबो सुनु पाउडार फुनलायलायो? जेन हाथाइल' उज्रेदनो बिराद गाजाले। दा थांना क्लिन दा थांनानै न'आव थांसै क्लिन जाहैनोसै। जोंनाव दैनि आंखाल जाया जायगायाव बे गुवाहाटीयाव मानसि मसलपुर नालाय थामारा ना मानसि मोजाङाव थामारा मानि थाखाय दैनि थाखाय दै गैयाबाथ' थांना थानो हायाना मानसिया। आपेल जानोसै हामजाना फैयाखै जोङो। दायो जोङो नैबे बरलुइट होननायावहाय ओंखामखौ एसे जाना थांसै जेबो जावाखै नालाय। ओमफ्राय बेवहाय जानानै जल्दि थांफिनसै। बिराद मोजां मोनदों आङो जोंनि बर'फोराबो बिदि गिदिर गिदिर बिदि रेस्टुरेन्टफोर लुनानै बर'नि कालचारखौ दिन्थिनो हानाय बिदि थानांगौमोन आरो। ओरैनोथ' दङ जारौ होननाया अब्लाबो बे गंसेल'ना एसे मोजां स्टेन्डार्डहै जानांगौ आरो बेफोरबायदि जों बर'नाबो होमबाना मोजां मोनोना। Open eye, feel the waves cut through me, hypnotized by the sounds I'm breathing in. Hold tight, chemicals collide. ओमफ्राय नै दोङो दिनैयो मिरामिस जागोन आरो बिराद बेदर जाबायना अभार बेदर जानाया मोदोमनि थाखाय गाज्रि ना। बेखायनो नै मिरामिस जानोसै जों।
जाखांबाय मिरामिस जादों जों मासरुम बाराद्राय बेदर जानानै बोरैबा मोनबाय बेखायनो थांसै दायो जोङो गारिखौ चेन्ज खालामबाय दायो बे दादाया दोनहैगोन ओमफ्राय जोंहा टेक्लाया फैसा लायनो थांदों एटिएमआव गारि भारा नांगोन दा नै दायो जों रौता मोनबाय ओमफ्राय टेक्लाया जोंहा फैसा बरननोनो बेखायनो जों इयावहा लाखिबाय टेक्लाया एटिएमआव थांथोसै ओमफ्राय बिनि उनावहाय जों न'आव फैबाय नै मोनफैबायानो नै न'आव मोनफैबाय मोनफैनाय लोगो लोगो नायफैबाय आं आंनि रुमखौ बोरै जाना दङ होननानै बिराद लेथ्रा जाना दङ रुमा नै अलमोस्ट कमप्लिटआनो जाबाय नै गासैबो कमप्लिट जाखांनानै नोंथांमोननोबो आं दिन्थिगोन माबोरै जायो आंनि रुमनि लुक्सआ बोरैहाय चेन्ज जायो बिफोर एन्ड आफ्टार ओमफ्राय नै जाहा मामाया आंनो थागान्दा रुनानै दोनदो आंखौ फैगोन होनना मिथिनानै जानोसै गय जाना फेना हो गाबासो ना फिफादोल' थांफानो नागिरो मानो थांफानो नागिरो सना नों सेंग्रा देराखैना गयबो जायो हामादे जा ham unjuk jazuk नोंथांमोना थागान्दाखौ जानो मोजां मोनो नामा आंथ' बिराद मोजां मोनो माने एसे गोरा गोराखौ गोथाव मोनो आङो एकदम गुरै जानांगौ आंनिया रुब्रेनांगौ इदिबा गोथाव मोनो आरो ओमफ्राय जाहा टुक्लाथ' बिराद दुस्थुलै नै दायो ओंखाम जाखांबाय दुगैस्रां लोबस्रां माजबादाव थांनोसै सिलभार प्ले बटनखौ लायदो तामाम एक्साइटेड आं मा होनो थांसै माजबादाव स्कुटिजों सान्दुं खामजा डेन्जार सान्दुं जाना दोङो दायो अ माय गुडनेस सान्दुङा फैदो नानि ओमफ्राय नै दा जोङो ओंखारनानै जोङो अरांथिं थांगोन माजबादा नैबे जोंहानि बे न'निफ्राय इदि स्ट्रेट साहाथिंबो थांजायो आरो खिन्थु बिथिं थांनोसै आङो बिथिं बारा लामाखौ मोजां सिनाया जे आङो बेखायनो इथिं थांसै नायलाय जि मोजां ना माजबादनि जायगाया पुरा माने आरामथार आं सानगासिनो र' कारखौ बेयावनो सोलोंफैनो होननानै माने इयाव बारा मानसि थायाना जि मोजांखालै जोंनि माजबादा हाखाया रावबो नानिखौ नायलाय गाज्जा नुखादो दा नायदो थांसै
थांबावनोसै दायो आरो माजबाद मोनबावनो 10 किल'मिटार दंबावो थांबाय थानोसै एक्साइटेड एन्ड मा होनगोन मिथिला ओमफ्राय नै बे माजबाद अरां टु माजबाद लामाया ओरैबायदि मोजां ना नोंथांमोना फैबाथाय मिथिगोन आरो बेयावहाय गोदानहै हस्पिटाल खेवगासिनो माने कनस्ट्राक्सन सोलिगासिनो जायाखै बाट जाबाथाय बिराद मोजां मोनदों आङो मानो होनना बुंबा जोंनि माजबादावहाय गोबां बर' मानसिफोर दङ जेनेबा गामि सिं भितरसिम बिथांमोना लोमजाबा साजाबा अराङावसो फैनांगौमोन अरां हस्पिटालाव आरो बेवहाय फैनायाव एसे गोजानबो जायो आरो दिगदारबो जायोमोन ना बिस्रा बेखायनो बिथांमोननि थाखाय बिराद मोजां मोनसे खामानि मावना होदों सरकारा बेनि थाखाय आं बिराद गोजोनदों आरोना आरो जोंनि बर' मानसिल' नङा गोबां मानसिनिबो हेल्प जागोन बियो बेखायनो आं बिराद माने हेपि मोनदों माने नुनानै मास्क गानना लाबाय माने माजबाद टाउनाव ना पुलिसफोरा हमबा ओरैनो 1000 फैसा होनांगोन ना बेखायनो गानना लाबाय आरो नानियाबो गानखानायसो जाय बिथांमोना नुवाखै बिथांमोना नायनो हागोन दिनै माजबाद टाउनखौ एसेब्लाबो सायैनो एसेबांथ' दिन्थिनो हानाय नंला जा नुयो बेखौनो नायलांदो ना मा होनो Mwnbai na? Para gula dan nuah mana? Wow. ओरैबायदि हेपि जाबाय आङो मिनिनोखौनो थाला मानसिफोर थानायखायसो मिनियाखै आङो मानसिफोरा जि बुरजा दङ दा नै थांसै लानानै साइन होनानै Thank you. Award will get it. Siapa yang ayu? Masbat tahun mengaman, ba musasi ko menang. दा बिराद एक्साइटेड बिखौ आनबक्सिं खालामनानै नोंथांमोनजों शेयार खालामनो स' नायनोसै दायो न'आवहा थांनानै ना मा बुङो फैदो थांफिनसै बारा न'आव खाम जानासो फैखादों माबा उखैदो नोङो जानो जाया दा थांखानोसै ना अके फैदो होमबा दायो लाखांबाय दायो थांनोसै जोङो आयौ जि मोजां नुदों नायनो पुरा ब्लु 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 टाइप थांनोसै होमबा
दायो जोङो फैयै फैयै मोनफैबाय महामुनि मन्दिर नै बेयावहाय मा होनो बिराद मोजांथार मन्दिर दङ आं बेयावहाय फैयोमोन आरोना गोदो HS एग्जाम जानोसैबा बा मेट्रिक एग्जाम जानोसैबा फाइनाल एग्जामफोर जानोसैबा फैयोमोन आं बेयावहा बिदि नङा जे एग्जामबाल' फैयो ओरैनोबाबो फैयो बाट एग्जामबा एकदम कम्पालसरि आरो फैथारोमोन आङो सिलभार प्ले बटन मोननायनि फार्स्टआवनो इसोरखौ थेंक गड होनो थेंक इउ सो माच होनो जायनि थाखाय आं दिनै बेखिनि एवार्डखौ एचिभ खालामनो हादों बा बेखिनिसिम सफैनो हादों बिनि थाखाय आं इसोरखौ थेंक इउ सो माच होनो बाट मा खालामनो आं गोसो दंमोन माजबातनि बे महामुनि मन्दिराव हाबनो बाट आंहा पिरियड्स जादों आं हाबनो मोना आरोना अब्लाबो आङो सानसे हाबगोन आरो थेंक इउ सो माच गड ओम सदगुरुफा जय बर' हारिनि थांसै फैदो Open eye, feel the waves cut through me. The Police, the Police baja, oh mere guru pula. Aku sini lah, yeah, I got it. Thank you, Nani. आंखौ दिनैसिम नों हेल्प खालामबोनायनि थाखाय थेंक इउ सो माच नानि मामा बाबा आरो ZDX मिस्टार जोंदाव टाइटेला मामोनथाय बावगारबाय जिखुनु ZDX थेंक इउ सो माच आंखौ फार्स्ट टाइमाव हेल्प होनायनि थाखाय ओमफ्राय लावदुम थेंक इउ सो माच सना टेक्ला मामा बाबा आब' आदा बाजै टुक्लु ओमफ्राय आरो रावबो गैला सोरनो होबावनो आरो स्पेशली नोंथांमोन भिउवार्सफोर जाय बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादों आरो जाय बिथांमोना साबस्क्राइब खालामनो रोङा लासे आंनि भिडिअखौ सार्च खालामनानै नायो बा सोरखौबा थिननानै सार्च खालामनानै नायहोयो बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर नै दायो जोङो नानि लाहानाव फैदो नानिनि बिमाखौ खबर लानो आनैखौ जनायलांबाय थादो बे जाहैबाय नानि बिमा नायनो नानि बिमा नानि लाहानाव बिराद मैगं दङलै आंनो हरानो खिन्थु नै एकदमबारे मैथा दङ मैथा बिसानाव मैथा आयौ गियोलै आङो प्लिज हरनाङा दे सना प्लिज ओमफ्राय नै माइबा जगायना दोनसोदो बिसा जगायना दोनदो बा केरेम गेलेसोदो ने एयो नानि फंबाय इयो কি কৰি আছে আপুনি ধান জাৰি আছে নানি লাহানে बाथौ न' लुगासिनो बिसाबो जागवाखै एखे ओमफ्राय आं बिसानाव फैनायाव मोनसे बुस्थुखौ नामा मोनदो आरोना तामाम बुस्थु दङ बिसानाव फैनायाव नुदो आङो अमानो मालाय जि बरिया बनायना दोनदोनो ने अमानो पाकानि न' ओइ जिबौ दं नामाब्रा बा नै अमाया इयाव गैया माथो ओइलाय ओइ बा अमाया माल गिलुलु नाय जाबे सैया नामदो पापा
मालायनि न'फोराव बारि सारि फैजोबो नामा गेमस्रि दैमारिया डेन्जार मोनामदो खिन्थु जानो गोथाव न बिराद गोथाव अमाया जानो थांसै दसे हाबफैदोंमोन इसा मामाखौ लोगो हमनो ओमफ्राय माबा आनै ओइ जाहानाव सानसे लांफैगोन दे ओइ दा दुर्गा फुजायाव थांनो सोलाबगोन ना सोलाबा नोंलाय हा आनै थांनो सोलाबगोन ना सोलाबा जाहानाव दुर्गा फुजायाव सानसे लाबोफिनना दोनफैफिनगोन बोरमा बेदर जानो अमा बेदर হা মই পঢ়াটোতো মই পঢ়িছিলো এমএ কমপ্লিট কৰিলো মই যোৱা বছৰ এমএ কমপ্লিট আর দেউতা কি চাকরি করে নাই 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 চাকৰি নকৰে আমাৰ দেউতা গাহৰি সাপ্লাই কৰে হয় নি এটো থাকলে ইমান ভাল লাগে মুখ চাব হ্যাঁ এটো থাকলে ইমান ভাল লাগে ইস কালাটো দাঁতটো ভাল লাগিছে ভাল লাগে কিছু মেয়া থেকে যে আরো ভাল লাগে মুখত উজ্জ্বল বনাই দিছে থ্যাংক ইউ কি নাম তোমার মোৰ নাম গেমশ্ৰী দাইমাৰি গেমশ্ৰী দাইমাৰি আপোনাৰ নাম মোৰ তো ববনি মাহাতো সুরত আছে ববনি মাহাতো ভাল লাগিল দে আপোনাক লগ পাই মই মানে ইউটিউবত ভিডিও বনাও যে সেই কাৰণে মানে কৈ আছো আৰু এই নানিয়ে মোৰ লগত থাকিব যায় মানে মোৰ লগত থাকে তাৰ পিছত ইহঁতৰ মাক যে লগ ধৰিব পোৱা নাই ইমান দিন সেই কাৰণে মানে ইহঁতৰ ঘৰত আহি কিনে এপাক লগ ধৰিম বুলি আহিলো আৰু বহুত ধনী ঘৰ চলে তাই নাই ধনী ঘৰ নহয় হে ধনী ঘৰ ক'ত লিখা আছে নেকি মোৰ তাত ধনী ঘৰ বুলি একে আমি সবে একে না চেহারাত কম পাই না হে চেহারাত এনে মই একদম স্টাইল কৰো ন এমএ পাস কৰি দিলি এমএ বাপ বিএ কইলো আৰু যেনে তেনে পঢ়িলো দাদা বিয়া কৰিল আমাৰ গাড়ী চলাই ঘৰতে গাড়ী চলাই আৰু মা দেউতা সবে আছে আছে আমাৰ মা আমাৰ বাইদেউ আছিলে বাইদেউ বিয়া হল সৰুতে পলাই লৈ গৈছে একদম ভিনিয়াকে খুলা খুলি কথা কৈ দিয়ে সঁচা কি কৈছে 2 বছৰ আহিব দিয়া নাই আমাৰ দেউতাই আমাৰ বাইদেউ নেদিলে হৈ যে পাছত আৰু মাৰিলে আৰু ল'ৰা ছোৱালী হোৱাৰ পিছত ল'ৰা এজন আছে উপায় নাই আৰু লৈ গ'ল আৰু কেনেকুৱাকে আৰু কি আনিব সেইকাৰণে মোক কয় আৰু মানে যাহা তা বিয়া নহবি বুলি ভাল আজি দেখা ছোৱালী আজি সব চালাক থাকে না কোনে তো এমএ পঢ়িছে তাতো বেছি পঢ়া লাগিব ডিগ্ৰী লাগিব তোতকে ডিগ্ৰী লাগিব আর তোকে মানে দেখা ল'ৰাটো একদম মাৰুতি গাড়ী আর মোক চাই আছে চাই আছে মাৰুতি গাড়ী আহিব লাগে আপুনি ঝুমুৰ নাচিব জানে নে নাই মই নাজানো ৰে বুঢ়ী আৰে আগতে নাচা নাই আগত নাচিতে বুঢ়ী আৰু আপোনালোকৰ মানুহ আপোনালোকৰ মানে জাতিত যে ইয়াতে কিবা গলত আকা থাকে টেটু টাইপ আৰু কিছুমানৰ গলত হাতত আপোনাৰ দেখোন নাই এইটো আছে মোৰ এইটো আছে অকলে ইয়াতে কিয় ইয়াতে কিয় আকা নাই আকা থাকে না লগ পাম দেই কেতিয়াবা আহিলে थांसैलाय गोलोम जोब्बाय मा नानि फायदो थांसै बे जाबाय नानि बिमा आनै भिडिअ बानायदो हा भिडिअ बानायदो भिडिअ बानायदो नानि बिमाया एकदम नानि बायदिथार ना फिसासा मोर भय लागे कुकुरतो थांसै टाटा Tutuliu kitinan sile, tutulia mana itu sudah. Tam dia, tapi ambil ranting na. Ada? मोनफैबाय न'आव मोनफैबाय
So finally guys, आं बेखौ मोनमारबाय पुरा सोगोमजोबखादों ना बोरैबा न'आ मा होनो दायो आं आनबक्सिं खालामसै ओमफ्राय र' नानिबो दोङो माबो दोङो आनबक्सिं खालामगोन आं नैबेजों गरम जादों माने फेन सेन सब बोखारजोब्बायना कन्स्ट्राक्सन सोलिगासिनो बिल्डिंआव ये ओमफ्राय आंना फिसाना नामा ओमफ्राय गैला दे बियो खालि ओमफ्राय वाव येहे एक इदिनो होथेनाय फैदो इथिंनो फै इथिंनो इखौ लाना होथ' नानिबो दोङो इथिंनो नुवाखैथ' केमेरायाव मामा जा बाबाया गैया जा बाबाया माबा डिमापुराव थांदो थाखाया लोगो मोनखाया आं नै बियो मा कार्ड होदो कंग्रेचुलेशन्स अन योर सब्सक्राइबर माइलस्टोन थेंक्स जासिहरनाय बे मोनसे कार्ड ओमफ्राय नै बियो मोनसे सार्टिफिकेट USA निफ्राय अ माय गुडनेस गरम मोनजोबलायलायबाय आङो सिगनेचार दङ इउटुबनि CEO नि नै बियो उनावहाय आङो फट' दिखांनानै हरखागोन ओमफ्राय नै ये बेखौ दोननोसै ओमफ्राय इयाव ओमफ्राय मेन बुस्थुआ नै वाव आयना बायदि ना बरियाखा मा लिरनाय दङ नैयाव हा नुदोंना presented to Gemsri Daimari for passing 1 lakh subscriber. Oh my goodness. Thank you. Hasay kuno kato. Oमफ्राय नै बेयावहाय मा होनो वालावहाय hanging बियो दोनजायो आरो मोजां ना बरिया ना USA निफ्राय फैदो बियो आमेरिकानिफ्राय बहाय दोनदों मोजां नाखै जोंहा बाबाया थाबाथाय बिराद हेपि जागौमोन आं जोंहा बाबा फैबाथाय आं बाबाजों भिडिअ बानायनो थाखाय नाजागोन बाट आङो गाबोन समफोरनो थांफिनगोन नालाय टाइम मोनगोन ना मोना मिथिला बाट बरिया आं दायो सोनानै दोनथ'गोन कार्टुनाव आरो नोंथांमोना एसे माथोखौ बोरैबाबो खोनादो जानो हागौ मानो होनबा इथिं माने होथेजोबनाय ना ओंखायनो आरो So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you bye bye आरो नोंथांमोनखौ आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय जिहेतु नोंथांमोना दिनैसिम आंखौ सापर्ट होबोदों दिनैसिम आं नोंथांमोननि सापर्ट मोननानै बेखिनिखौ USA निफ्राय हरनाय एवार्डखौ आङो मोननो हादों दिनै आंनि आखायावहाय स' नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर डेन्जार गोलोमबाय आङो मा होनो रुमा नै आंना मा होनो रिपेयारिं सोलिगासिनो रुमा दाबो ओंखारखाङाखै ओमफ्राय नैबे सिलभार प्ले बटन मोननाय टाइमावहाय आङो बिदि बुख्राख्रा न'आवहाय थानानै भिडिअ बानायदों आई होप फिउचाराव जुदि गोल्डेन प्ले बटनखौ मोननाय टाइमाव आंनि न'आ बेनिख्रुइ बेटार जागोन होननानै आङो आसा खालामो आरो नाजालांबाय थागोन आरो नोंथांमोनाबो आंखौ सापर्ट खालामबानो जाबाय आङो जेन जौगालांनो हायो सासे बर' आइजो हिसाबै नोंथांमोननि आंनो बहुत सापर्ट नांगौ माने स' थेंक इउ सो माच गाइस